friends, nontonku आंनि गोदान भिडिअफोरखौ बरायनाय जाबाय। नोंथांमोना दिनैनि गोदान भिडिअखौ नायब्लानो जाबाय। नोंसिनि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। मानो होनबा बे भिडिअआ जागोन जोंहानि गामियाव मोनसे खेराइ फोरबो बेखौ नायनो थांनो नागिरदों जोङो। स' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नायलांदो moments later.
दा जों मोसानायखौ नायखांबाय लोगोफोर नायखांनानै दा न'आव थांनो नागिरबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबावगोन लोगोफोर